जौ हैबाय आइ हद 50 थाखा जौ लोंहैनां गैया फैसा मोनबोआखै बाक्सिया बे जिनिसाखि बाक्सि जानो रोङो नामा दरखार गोलैयाखै हारिनि हारिमुखौ लाखिनो मा दरखार दं नाय नैबे सेरजाखौ नाय नोमफाया बे सेरजाखौ दामै दामै दिनैसिम बोरायबोबाय मा मोनदां जेबोआनो गैया आरो बे नोमाखौ नायनायसाय गोदो सिख्लानिफ्राय ख्रिस्टि मोसा बुरैबोबाय मा मोनदां दख'ना गांसेबो गैया बायनो हायाखै आरो बे थुरिनि न'खौ नाय दिनैसिमबो हारिमुखौ सानै डेभलप लायाखै दरखार गोलैयाखै बेथि मोसानो नोम्फा बुंनाय खोथाया असैत्य नङा नोम्फाया सैथोखौनो बुंदों बे लामायाव आगान सुरनाय सुबुंखौ दैदेनगिरिफ्रा बाहायोल' आइ रावनिबो थाखाय जेबो मावनायखौनो नुवाखै आं आइ सना सोर मा मोनदों सोर मा मोनाखै बेखौ आं बिजिरनो लुबैयाखै आयै आंनि थैयाव बर' हारिनि समायना रमायना हारिमुआ हाबनानै दं बेखौ सोरबा सेरख'योब्लाबो आंनिफ्राय थरथिंसेबो गहोनो हानाय नङा आरो आं माबा मोनसे मोननो लुबैना ख्रिस्टि मोसायाखै आयै आं आंनि हारिमुखौसो लाखिनो मोसादों गाइखेर आबै गाइखेर जि खस्थ' खालामनो हागौहाय बे फिसौआ औ बिफा जान्था फाग्लायासो सामफ्रामबो जौ लोङो मा खालामनो सानखोथाय बियो न'खरखौ